खुलुमबाय नोंथांमोन बयनिसिमबो बोथोर गोदान आरो बैसागुनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। गोदान सिमां आरो गोदान मिजिंजों गोदानखौ बरायनाय सम एबा बिदिन्थाया फिन सफैलायबाय। बिफां लाइफाङाबो गोदान गोरलै बिलाइजों बोथोर गोदान बैसागुखौ बरायनो थियारि जाथोंसै। समायना सोमखोर मिथिंगाजों रानस्राव बुहुमाबो थाजिम जाफिनथोंसै। फै जों सुबुं समाजाबो आंगो आब्रुथि आरो खौसेथिनि बान्दोखौ गोजोर खालामनायनि समाय लादिनि। गोसोनिफ्राय गाज्रि मोननाय, मेगन सानाय, बोराबलायनाय, खुद्रिलायनायखौ नागारलायनानै आखाइजों आखाइ हमलायनानै जौगाथिनि फारसे आवगायलांनायनि समाय लादिनि। जोबनायाव फिन खेबसेबाव आसाम आयेन आफादनि फारसेनिफ्राय बयनिसिमबो बोथोर गोदान बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। गोजोन्थों। खुलुमबाय नोंथांमोन बयनिसिमबो बोथोर गोदान आरो बैसागुनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। गोदान सिमां आरो गोदान मिजिंजों गोदानखौ बरायनाय सम एबा बिदिन्थाया फिन सफैलायबाय। बिफां लाइफाङाबो गोदान गोरलै बिलाइजों बोथोर गोदान बैसागुखौ बरायनो थियारि जाथोंसै। समायना सोमखोर मिथिंगाजों रानस्राव बुहुमाबो थाजिम जाफिनथोंसै। फै जों सुबुं समाजाबो आंगो आब्रुथि आरो खौसेथिनि बान्दोखौ गोजोर खालामनायनि समाय लादिनि। गोसोनिफ्राय गाज्रि मोननाय, मेगन सानाय, बोराबलायनाय, खुद्रिलायनायखौ नागारलायनानै आखाइजों आखाइ हमलायनानै जौगाथिनि फारसे आवगायलांनायनि समाय लादिनि। जोबनायाव फिन खेबसेबाव आसाम आयेन आफादनि फारसेनिफ्राय बयनिसिमबो बोथोर गोदान बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। गोजोन्थों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि, हादरारि, हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।